फाइनालि लोगोफोर नोंथांमोननि अननाय आरो आशीर्बादजोंहाय दिनैयो आंनि फिसा मोनसे सिमां साक्सेसफुल जानो थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोनजों देखायलांगासिनो दङ आङो सिमांबो नुफेराखैमोन आरोना बेबायदि आंनो इसोरा जगायनानै होगोन होननानै नोंथाङा मालाबा सानफेरबायना ससियेल मिडियाया मा रंजानायनि प्लेटफर्म ना बले सुबुंफोरजों कानेक्सन खालामलायनाय प्लेटफर्म ना जास्ट सम थाङोग्रा मोनसे प्लेटफर्म जुदि नोंथाङा बेखौ मोजाङै बाहायो बेयो नोंथांनि थाखाय सना फिथरबो जानो हागौ सुबुंफोरा आथिखालाव बेखौ बाहायनानै खम समनि गेजेरावनो गोबां राहायै रांबो खामायगासिनो दङ माबोरै निसय मिथिनो लुबैदों नङा होमबा जेरैहाय कन्टेन्ट क्रिएट खालामनानै गावनि आइडियासफोरखौ शेयार खालामनानै बिजनेस खालायनानै लोगोसे गावनि पार्सनेल ब्रेन्ड सोरजिनानै नङा होमबा जास्ट हमना ला नोंथांनाव मोनसे फालांगि दङ हा बियो जोबोद फिसा जायाथों मानो ससियेल मिडियाया बेखौ बुहुमनि खना खनला जायगासिम लांनो हायो एबा लांखायोबो बेनि थाखाय नोंथांनो गेदेर गला बा गोबां सुबुंनि गोनांथि जालाया जास्ट नोंथाङा बेखौल' बाहाय ससियेल मिडिया नाथाय गोसोआव ला बेखौ जुदि नोङो बा जोङो गोरोन्थि बाहायो बेयो पार्सनेल लाइफ बा ससियेल लाइफ बा समाज न'खर गासैखौबो फोजोबस्रांनोबो हायो बेनिखायनो साबधान जानाया जोङो गिबिसिन जानांगौ आंनि बादिब्ला दिनैनि समाव गोनांथार बाथ्राया बेसो दै नोंथाङा बेखौ टुल हिसाबै बाहायदों ना बले डास्टबिन हिसाबै बाहायदों दिनै नोंथांमोननि अननाय आरो गावनि नाजानायजों आंबो दिनै फिसा गंसे गारि लानो हाबाय बेखौ निस्सय नोंथाङा हमदां हाखाबाय माबोरै नङा होमबा दा बुंहरलायगोन सोरबाया आंखौ अभार स्मार्ट अभार एक्टिं जेबो होननानै नाथाय खोथाया साननो थांब्ला आं जेखिनि नोंथांमोनजों मोन्दांथि शेयार खालामबाय बियो थारैनो सैथो आरोना जुदि नोंथाङा मोजाङै बिजिरनानै नायो अब्ला निस्सय बुजि मोनगोन दिनै एकदम एकदम खुसिजों माने हाराव नुजालायबाय आरो मोन्दांथि फाग्लाया नोंथांमोनजों ओमफ्राय दे जोङो एकदम ओरैबायदि माने खामानिखौ मावखांग्रोबाय माने हाखु दाखुनो मानो होनबा आंना प्लेनिङा दिनैनो दिहुनखानाय दिनैनो लाखानाय बेनिखायनो जेरैखिजाया बिसोरखौ आङो रिकुवेस्ट खालामबाय जे दिनैनि गेजेरावनो गथिखे दिनैनि गेजेरावनो एकदम बिसोरखौ मावहोथारबाय आरो 5टानि सिगां आं गारिखौ दिहुननांगौ जिहेथु 5टानि सिगाङावनो आङो दिहुननानै आंनि न'सिम लांनो हाबाय आरोना बाखि आं मा बुंबावनो जायखिजाया बेबो आंनि मोनसे सिमां माने सिमांथ' नंथारामोन इसोरा जि जगायनानै होदों समा जि जगायनानै होदों आं बेखौनो एक्सेप्ट खालामलांगासिनो दङ गोजोन खुसियैबाबो दुखुयैबाबो नोंथांमोनजों लोगोसे आरोना बेखिनियानो होमबा नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय जोबजासिम आंनि गारि मडेलाथ' दाबो ओंखारथ'वाखैनो ओंखारथारसिगोन बेथ' नङा आरोना जायखिजाया जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो कमेन्ट्सआवहाय आंनि जेखिनि मोन्दांथि फोरमायनाय बेयो माबायदि मोनखो नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय दा नै गावसोरनि नियम बायदियै प्रसेस बायदियै दा जोंखौ बरायबाय आंनि आगदाखै थानाया बाबा आखिजों थानाया आइ आरोना आंनि बिखुनजो आइ आरो बिहाव आरो ओमफ्राय जाहैबाय बियानै बा बैयो जाहैबाय आंनि माबा बिबोनांनि फिसाय माने फंबाय आरो ओमफ्राय बेयो हासबेन्ड आरो बेखौ नोंथांमोनजों देखायबाय आंनि बेबायदि सेलेब्रेसनाव आइ बाबामोनखौ बाहागो लानायनि थाखाय आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बिहामजो महरै आं जिखिनि बिसोरखौ अननाय होबावनांगौ बेखिनि अननायखौ आङो होनो हायाखिसै जेरैबायदि सङै खुरै जाहोनो नांगौ बेफोरखौबो आङो हास्लाबासै बाखि जियानो जाला बिथांमोना जिबायदि अनो आंखौ बेयाव आं थारैनो जोबोद गोजोननाय दङ आरो Itu mari lo lagi lagi itu mari dulu bra. Hari lana. Ya, mari itu kan apa? Exhaust itu mana? बेलेगफोरा गिनाय गिया बिथा बिराद गियो आरोना ओमफ्राय बिथांमोना आंनि थाखाय जिबायदि सारप्राइज माने प्लेनिं खालामदों आं थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि सालबारियावनो नोंथांमोना निसय मिथिखायो मोन्दांथिया गावनि जायगाखौ डेभेलप जानायखौ जेब्लायबो लुबैयो नङा होमबा नोंथांमोनाबो निसय लुबैखायो बिनि गेजेरावनो आं एसे बारासिन लुबैयो आरोना बेनिखायनो आं गोजानाव थाङालासिनो जोंनि साखाथियावनो डिलार दं श'रुम दं जिहेथु आं बेवहायनो लाबाय आरोना जोंनि सालबारियावनो गंसेल'खा जोंनि सालबारियाव लोगोफोर नोंथांमोना फैबाथाय लानो गोसोब्लाथाय कन्टेक्ट खालामनानै लाहरनो हागोन आंनावनो आरोना
फैनो हागोन बेखिनियानो ओमफ्राय नै केक काटिंबो होबाय किउटनो स' बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय दै itu packing. खोथायानो जाहैबाय जुदि नोंथाङा गारि लानो गोसो जेब्लायबो गिदिर बिथांमोननिफ्राय बोसोनखौ लानांगौ थिग बेबायदिनो आंबो सासे बिथांनि बोसोनखौ लादोंमोन आंनाबो टाइम टेबोल दंमोन गारि दिहुननाया दा आंबो गारिखौ टाइम मथे होसोनायावनो हाखु दाखु जाबाय आरोना ओमफ्राय दानिया नोंथांमोना फोरमायहरदो आंनि गारिखौ माबायदि नुखो आरोना एसे गोजोननाय मोनगोन नोंथांमोननि मोन्दांथिखौ शेयार खालामोबा Finally, my dream car. Minso nang. Iya jauh. Mabak dulu lah. Saya mau gawe ini. Bisa sah. Itu kok aku lagi. Sudah, datang pula. Aku nak bayi ini kan. Ini sudah aku main. Ini bawa nih, kau cuma loga. Ini orang bawa. Masa kau apa? Iya budung. Oh iya betul. Falke loga di bawah. Ini so kabe deh. Anak tuh karen kongni coba. Halo. ग्रोब मोनानायजों आरो गारिया न'आव मोनफैनायजों जाबाय आरोना ओमफ्राय नै मोनफैथारसिगोन न'सिमालाय दिनै हिन्जाव गोदान बायदि बरायनोसै जेरैबायदि फोरमायदों जेरैबायदि फोरोंदों बेबायदिनो मावलांनोसै आरोना उन्दुलांबाय नै गारि गोदानाव ससे गाखोनायावनो दासो जाबाय आं बाबुखौ लानोसै आखिया बराय माबाथाय र' खायसे नांबाय गारिखौ ओइनो माबायानो गित दङैलाय गित दङ गिबानो दङ दे दङ Undukangannya bawa बावगाराखै समलाय गलांलायथारा ओइ गिबानो दङ नों मानो ओंखारनाय होनबा गाखोगौ आमजो दे गाखैथां होनबा नै सानो नैबो
लोगोफोर नै आंनि हिन्जाव गोदानखौ बरायनोसै जोंहानि हिन्जाव गोदानखौ आरोना बिदिनो दै गोथार ओमफ्राय जोंनि नियम बायदि आरोना सिन्दुरा नै दंखायोआवनो सिन्दुरखौ फुनग्रोनांगौनो गारिखौ दै सारग्रो लैथोआलाय दङ सिगाङाव गाखोफिनलायबाय आलारिया ओमफ्राय आलारिया खाथो ओरैसो नङामोन ओरैहाय फाथैजों ओरै खालामबो ओरै नङा आलारिखौ ओरैसो सिगाङाव होआमोन मायावबो दं बिदिनो होखायो दे बिदिनो होखायो दै सारसै अ दैखौ सारदो खनथाम ओमफ्राय सिन्दुरा ओइनो सिन्दुरा ओमफ्राय सिन्दुरखौ फोनसै सिन्दुरखौ फुनदो इजोना इजो फोनो इजो सिकेबा आं रोंलायलाङा मोनथाम सुना एसे सिन खालामना होलाय रावनिबो बिदि गारि गोदान लानायखौ नुफेराखै नालाय लोगोफोर ओंखायनो जेबो मिथिया आरोना जोङो ओमफ्राय जा बाबामोना जिबायदि सिखायदों बेखौनो आंबो मावदों आरोना बेखिनियानो बाट लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाद'दो बुंनोनो रोंलायलाङा जादों आरोना बाट लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाद'दो दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों ओमफ्राय माबायदि मोनदों खुसियानो लाजाखाला आरोना आरो मोनसे खोथाना लोगोफोर दा आंनि बाबाया जुदि थानायमोनब्लाना बिराद खुसि जागौमोन आरोना बिराद दुगि जागौमोन फिसाजोआ बेबायदि गारि लाबाय होननानै ओंखायनो जोबोद मिस खालामदों आरो बाबाखौ ओमफ्राय आइयाथ' जोबोद खुसिखा खोन्थाहरनाय लोगो लोगो आरोना गासैबो फेमिलियानो आरो ओमफ्राय हयथ' नोंथांमोनाबो निस्सय आंजों खुसियाव दंफायोना लोगोफोर